आंनि बे रिलिनि गेजेरजों, धरनानि गेजेरजों साबायखर बावदों। दिनैनि बे मा होनो, जों जिखिनि धरना हाबाफारि लादों, बाहाय गोबां जोंनि आबादारि, मोनसे हारिनिल' नङा। नाय, नोंथांमोना नुगोन, दिनै बेहाय बर' दङ, आदिबासि दङ, बेंगलि दङ, असमिया दङ, मुस्लिम दङ, गुबुन गुबुन हारिनि जिखिनि बिथांमोना दिनै जोंखौ लैहोर लैहोर फैनानै हेफाजाब होदों। बेनि थाखाय आं साबायखर बावदों। आरो बेजों लोगोसे दिनैनि बे हाबाफारियाव जोंहा मा होनो, संगथननिफ्रायबो, एबसुनिफ्राय, आबसुनिफ्राय दैदेनगिरि बिथांमोन फैदों। दिनै खेथियकनि थाखाय बिथांमोनखौ आं साबायखर बावबाय। आरो बेजों लोगोसे दिनै नोंथांमोननि मिडिया जेखौ माने जिखिनि नोंथांमोना दिनै गोबां मिडियानि मानसि फैदों, फैनानै दिनै बेहाय जोंखौ लाइक खालामदों, हेफाजाब होदों, बेनि थाखाय गिबि गिबि साबायखर बावबाय। जे जोंनि थांखिया बेनो जे नोंथांमोना मिथिगौ, जों बाहाय 1991 सननिफ्रायनो, 1951 मायथाइनिफ्रायनो जोङो दिनै भुटानाव बान्दो थेनानै जोङो दै लांगासिनो दंमोन। नाथाय ओरैबायदि गाज्रि जोंनि अबस्थाया, जायनि थाखाय जोङो मा खालामनो, फारसेथिंहाय नै मा जाहैबाय, ओरै बाला बोखांनानै जोंनि दैमाया थौलांगासिनो दं। जों बान्दो थेनो हाला। नै दाख्लैसो जोङो भुटानजों सिगाङावहाय माने भुटाननिफ्राय लाबोदोंमोन, नाथाय आनलाखि बुंनांगोन, दाख्लै माने भुटाननि जिफ्राय जों जिखिनि बान्दो लाबोदोंमोन, बेयो बायफ्लांलांबाय, जों थिखांनो हायाखिसै। दा इण्डियाजों लादों। दा इण्डियाजों लादोंबा गोदान जावनांगौ जाहैबाय। बे गोदान जावनायाव ओरैबायदि जेंना फैदों, मथा मथि जोङो बेहाय 6 लाख 7 लाख फैसा गारबाय खांनानै, जिसिबि लगायनानै, नाथाय दासिम साक्सेसफुल जानो हायाखै। टेम्परारि जोङो बेहाय माने बानायथ'नाय जादोंमोन आरो ओरैनो रायजो राजाफ्रा। नाथाय मा खालामनो, दिनै बाना खनसे फैबानो थाङो आरो दा बेखौ जोङो थेनो हानाय जायाखै। बेनिखायनो जोङो माने गासै माने आसाम सरखार आरो बिटिसि गभर्नमेन्टनिसिम जों गोबां माने मेम'रेन्डाम होबोबाय, एप्लिकेसन होबोबाय, नाथाय दिनैसिम बिथांमोना जोंनि बुंनायफोरखौ बारा गोसो होआखै, खोनासङाखै। बेनिखायनो जों दिनै नैबेबायदि हाबाफारिखौ जों लानो गोनां जादों। दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जों बेखौनो जनायनो नागिरदों, जाहाथे जोंहा माने बिटिसिनि चिफ प्रमद बर' सार, नोंथांखौ आं खावलायदों, रिकुवेस्ट खालामदों। नोंथाङा रायजोनि राजा, दिनै जाहाथे नोंथाङा अननानै जोंनि बे हाबाफारिनि गेजेरजों जिखिनि जों हाबाफारि लादों, नोंथाङा नुदों, बेनिखायनो नोंथांखौ खावलायदों, जाहाथे जोंनि बे गांनाय उखैनायखौ एबा जों रायजो लुबैनाय बायदि जोङो बेहाय गासै गैयाब्लाबो खालारदि ब्रिजनि सिङाव मोन 15थो माने कमिटि दङ, बान्दो आफाद दङ। दा बेफोरो जों ज' लानानै दिनै हाबाफारिखौ लादों, जाहाथे जों बेहाय फिथाइनि थाखाय मोनसे सुइसगेट, माने मा होनो बेखौ, इरिगेसन सुइसगेट जोङो डेम, बेखौ जोङो नांगौ होननानै डिमान्ड खालामदों, जाहाथे बेखौ मावफुङो। आरो बेजों लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि जोंहा हेमन्त सार, नोंथांखौबो खावलायनाय जाबाय, जाहाथे नोंथाङाबो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों बेखौनो खावलायदों, जाहाथे नोंथाङा जोंनि बे डिमान्ड, रायजोनि खेथियक आबादारिफोरनि जे गांनाय उखैनाय, बेखौ थाबैनो सुफुंनो होननानै आसा खालामदों। आरो जेरै नोंथांमोना बयबो मिथिगौ, थांनाय माबायाव जोङो 2010आवबो जेरै भुटानजों जों लादोंमोन, नाथाय भुटान गभर्नमेन्टआ कर'ना भाइरास नामाव जोंखौ मावनो होआखै, बिथांमोना हरामोन। अब्ला बै समावबो जों धरना होनो गोनां जादोंमोन। जेरै जोङो आबादारिफोरनि थाखाय धरना होनाया, हाबाफारि लानाया दा जों नैथि खेब जाबाय। एबार जुदि नोंथांमोना बेखौ खावलायदों, नोंथांमोना दिनैनि गेजेरजोंबो जुदि गनायानानै लायाब्ला, अब्ला जोङो बिनिफ्राय नेक्स्ट बाराव बांसिन माने बेबायदि धरना एबा हानजा सुरनाय हाबाफारिखौ लानो गोनां जागोन। बेखिनिखौ खावलायनाय जाबाय आरो। और मैं हूँ असम आपकी गणेशगुड़ी का और मैं चाहता हूँ कि अभी हमारे को मांग था पहले स्लुइस गेट की। यहाँ पर इस काला नदी ब्रिज पर हमने स्लुइस गेट के लिए अप्लाई किया था, लेकिन अभी तक कोई उसका कोई जवाब नहीं मिला। सरकार ने हाँ भी नहीं किया, ना भी नहीं किया। अभी तक हमारे को पानी की बहुत प्रॉब्लम हो रहा है। हमारे जो पब्लिक है, हमारे जो फैमिली है, आज हम लोग खेती अगर नहीं करेंगे तो हम लोग भूखा मर जाएंगे। तो एक्चुअली हमने पहले से भी हमने सरकार से बहुत बहुत बार दरखास्त कर चुके हैं, लेकिन अभी तक हमारे को स्लुइस गेट डैम बनाने के लिए अभी तक कोई सरकार देखने के लिए भी नहीं आया, नहीं तो हमें को मदद करने के लिए आया। हम लोग अपने से अपने बांध को बांधते रहे और पानी उठाते रहे, लेकिन इसके बावजूद भी हमारा बांध ना रुके। इसलिए जब बाढ़ आता है तो हमारा छोटा मोटा जो बांध रहता है, वो बांध कभी रुकता नहीं है। वो झटका से उसको तोड़ के चला जाता है और फिर हमारा पानी उठने की बहुत मुश्किल हो जाता है और मुश्किल के कारण हम खेती करने के लिए बहुत दिक्कत हो जाती है हमारे को और हमारे फैमिली को भी। मान लीजिए कि अगर कोई काम नहीं है, कुछ नहीं, अगर हम खेती भी अगर बराबर ना कर पाए पानी की वजह से, तो हमारा फैमिली हम कैसे पालेंगे या हमारा राज्य कैसे चलेगा यहाँ पर? तो इसके लिए हम सरकार से निवेदन यही करेंगे कि जल्द से जल्द हमारे को जो आज हम लोग इस धरना खुशी के समय यहाँ पे हम लोग आज रोड पे पूरे पब्लिक देख रहे होंगे, हम यहाँ पर जमे हैं और हम यही चाहते हैं कि सरकार हमारे को जल्द से जल्द हमारे को यहाँ पे स्लुइस गेट बनाने की मदद करे। और हम चाहते हैं कि बहुत जल्दी हमारे को स्लुइस गेट बना के दे और स्लुइस गेट बना के देंगे तो हमारे को पानी उठाने के लिए अति सुविधा होएगा। लगभग कितने फैमिली होंगे? इसमें लगभग 12,000 पीपल हमारे यहाँ पर है और हमारे यहाँ 12,000 पीपल और खेती करने वाले हैं और इसमें से इससे भी अधिक हो सकते हैं। मैं ये नहीं कहता हूँ कि 12,000 ही है, इससे भी अधिक हो सकता है, लेकिन फिर भी 12,000 के हिसाब से हमारे को जो जितना पानी की जरूरत है यहाँ पे, अभी इस भूटान की नदी से जो पानी आता है, इस पानी में हमारे को जितना जरूरत होता है उतना मिलता नहीं है। क्यों नहीं मिलता है? हमारे नदी यहाँ पे बहुत गहरा हो चुका है। गहरा इसलिए हो चुका है, हमारे नीचे गणेशगुड़ी के साइड पानी टंकी की सीधा सीधा वहाँ रोड पे, रोड के नीचे उधर नदी में, तो भंगाली के सामने, तो वहाँ पर क्या होता है, पोकलेन जेसीबी लगा लगा के वो लोग रेत और बोल्डर जो है वो लोग उठा के पूरा सेल करता है, डीलर को देता है। तो इसी के कारण वहाँ पे बहुत कम से कम 6,000 and 6,000 5,000, minimum 6,000 उन्होंने गहरा गड्ढा खोदा है और वो उस मिट्टी और रेत को पूरा लेके उन्होंने सेल करता है। सेल करने के वजह क्या होता है कि जो नदी हमारे यहाँ का जो रेत और मिट्टी और रेत और पत्थर जो यहाँ पे हमारा ऊपर में रहता है, वो क्या होता है, वो सब उसी गड्ढे में चला जाता है और उसी गड्ढे में जाने के कारण हमारे यहाँ पे बहुत गहरा हो जाता है और गहरा होने के कारण हमारे को पानी उठाने के लिए बहुत ही ज़्यादा मुश्किल पड़ जाता है। अच्छा, ठीक है। आप लोगों को क्या चाहिए? तो पानी चाहिए? अभी हम लोग को यहाँ पे बांध चाहिए और हम लोग को यहाँ पे डैम, एक डैम के थ्रू, एक डैम की जैसा एक स्लुइस गेट चाहिए। तो स्लुइस गेट के द्वारा हमको एक हमारे 12,000 पीपल के लिए जो हमारे नाली बनाया गया है खेती में पानी ले जाने के लिए, तो वो हमको बना के सेपरेट सेपरेट बना के देना होगा। तो यही हम मांग करते हैं सरकार से, अति जल्दी हमको चाहिए और जब तक हमके सरकार अगर नहीं देखेंगे, अगर नहीं हेल्प करेंगे, तो हम इससे भी ज़्यादा गैदरिंग कर सकते हैं और यहाँ पे इससे भी अधिक पीपल हम यहाँ पे गैदरिंग कर सकते हैं। We want Sluice Gate! We want Sluice Gate! Sluice Gate! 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 Sluice Gate! Go back and Lawrence! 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 We want Sluice Gate! Sluice Gate! Sluice Gate! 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 Go back and Lawrence! আজি আমি কালানদী আঞ্চলিক বান সমিতিৰ দ্বাৰা আজি আমি ধৰ্ণা কাৰ্যসূচী গ্ৰহণ কৰিছোঁ। এই ধৰ্ণা কাৰ্যসূচীটো হ'ল চৰকাৰে যাতে আমাৰ এই দাবীসমূহ সোনকালে, অতি সোনকালে, ক্ষীপ্ৰতাৰে যাতে পূৰণ কৰি দিয়ে, তাৰ কাৰণে। আমি কোনো চৰকাৰৰ বিৰোধ কৰি এইটো ধৰ্ণা কাৰ্যসূচী গ্ৰহণ কৰা নাই। আমি মাত্ৰ চৰকাৰে যাতে সোনকালে আমাৰ কিবা সমস্যাটো সমাধান কৰি দিয়ে, তাৰ বাবে আমি এই মানে অনশন, এই কিবা ধৰ্ণা কাৰ্যসূচী কৰিছোঁ। আমাৰ এটাই দাবী হ'ল, আমাৰ দাবীটো হ'ল আমাৰ যাতে এই কালা নদীত এটা ইৰিগেশ্যন শ্লুইচ গেট চিষ্টেমৰ পাক্কা বান্ধটো বান্ধি দিয়ে, আমাৰ সমস্যাটো সমাধান কৰি দিয়ে, এইটো বিচাৰিছোঁ। কাৰণ চাওক, এই আমি এতিয়ালৈকে জাবৰ জোঁথৰেৰে বা শিল বালিৰে আমি যিটো বান্ধ বান্ধো, অলপমান বৰষুণ হ'লে ভাঙি লৈ গুচি যায়। গতিকে এই ধৰক আমি বাৰিষাত 35ৰ পৰা 40, 50, 60 বাৰলৈকে আমি বান্ধ বান্ধিব লগা হয়। আমি এই যদি বান্ধত আমি গোটেই বাৰিষাটো যদি নদীতে থাকিবলগীয়া হয়, তেতিয়াহ'লে আমি খেতি কৰিম কেতিয়া, কাম কৰিম কেতিয়া আৰু ইমান দিন এনেকৈ চলিম কেতিয়া, কিমান দিন চলিম এনেকৈ? গতিকে আমি ৰাইজ অধৈৰ্য হৈ আজি কি মহিলা কি পুৰুষ সকলোৱে এই ধৰ্ণা কাৰ্যসূচীত অংশগ্ৰহণ কৰিছে। এই মানে যাতে আমি আমাৰ পৰিয়ালক পোহপাল দি, খেতি বাতি কৰি পোহপাল দিব পাৰোঁ, তাৰ কাৰণে আমাৰ গোটেই মহিলা পুৰুষ গোটেই ওলাই আহিছে, ওলাই আহিছে। গতিকে আমাৰ এটাই দাবী চৰকাৰক, যাতে অতি সোনকালে। যাতে এই সমস্যা সমাধান কৰি দিয়ে। আৰু এটা কথা হ'ল, আমি বিশ্বাস কৰোঁ আমাৰ বিটিচি চিফ প্ৰমোদ বড়ো ছাৰ আৰু আমাৰ অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী মাননীয় হিমন্ত বিশ্ব ছাৰে, তেওঁলোকৰ ওপৰত আমাৰ পূৰ্ণ বিশ্বাস আছে। তেওঁলোকে আমাৰ এই সমস্যাটো যদি অলপ মানে যদি কেৰাকৈ চাই দিয়ে, তেতিয়াহ'লে মানে এক মিনিটতে মানে সমস্যাটো সমাধান হয়। এইটো আমি বিশ্বাস কৰোঁ। গতিকে ছাৰসকলক মই আহ্বান কৰোঁ যাতে আমাৰ এই সমগ্ৰ ৰাইজৰ, সমগ্ৰ অঞ্চলৰ যিটো সমস্যা, পানীৰ সমস্যা, খেতি পথাৰৰ পানীৰ সমস্যা, এই সমস্যাটো যাতে সমাধান কৰি দিয়ে, এইটোৱে বিচাৰিছোঁ। We want sluice gate! No water barrage! No water barrage! No water barrage! No water barrage! We want sluice gate! We want sluice gate! We want sluice gate! We want sluice gate! आङो बिनि दारैहाय, अर्थात दिनैनि बे कार्यसुचिनि दारैहाय सरखारनिसिम एसे मिथिहोनो लुबैयो जे Sluice gate! जोङो दिनैहाय बे We want sluice Kalanadi बान्दो कमिटिया, कालानदि आन्सलिक बान्दो कमिटिया गोबां बोसोर सिगांनिफ्रायनो, अर्थात 1951 सननिफ्रायनो एबा मायथाइनिफ्रायनो कालानदि दैमानिफ्राय बान्दो थिखांनानै आबाद मावगासिनो दङ। बे आबाद मावनायनि गेजेराव जोङो नै देग्लायहाय ओरैबायदि अबस्थायाव गोलैदों। थांनाय दिनफ्राव जों बेसेबां मानि खस्थ' जाबोआखैमोन। खस्थ'आथ' गोदोनिफ्रायनो दङ, गैया नङा। गोदोनिफ्रायनो जोङो प्रति बोसोरावहाय हमनानै ला दैज्लां समावहाय मास 4 जोङो दैज्लाङाव मास 4याव मास 3आनो बान्दो थिखांनांगौ जायो, बान्दोनि खामानि मावनांगौ जायो। बेबायदि अबस्थायाव जोङो आबाद मावनायाव गोबां खस्थ' मोनो। बिनि गेजेराव नै देग्लायनि अबस्थाया ओरैबायदि गाज्रि जादों जे देग्लायो मास 3नि गेजेराव जोङो फ्राय, अर्थात 90 दिनाव जोङो 70-80 दिनानो बान्दोआव ओंखारनांगौ जादों। न'नि जेबो खामानि मावनो हायाखै। बिनि गेजेरावब्लाबो जोङो दिनै साक्सेसफुल खालामनो हायाखै। बिनि गेजेरजोंब्लाबो जोङो दिनै आबादथिलियाव दै थिखांनो हायाखै। बिनिफ्राय जोङो देग्लायनि अबस्थायाव बान्दो बायनायाव ओरैबायदि जादों, आफाङावहाय सेन्ड ग्रेभेल, अर्थात टेन्डार थिखांनायनि गेजेरजोंहाय सेन्ड ग्रेभेल बोखांनायनि गेजेराव दैमानि दैया थौलांदों। दैमानि दैया थौनाय लोगो लोगो जोंनि दंग'आ 5 फुटनि गेजेरनिफ्राय खमैयोब्लाबो गोजौआवहाय 12, 15 फुट गोजौ जादों, अर्थात 12-15 फिट गोजौ जादों गोजौ गाहाय दंग'आ। बिनि गेजेरावहाय जोङो दै थिखांनो असुबिदा जादों। बिनिफ्राय जोङो रायजोआ हरप्रति रां खांनानै, अर्थात फैसा खांनानै बान्दोखौ मावनाय जादों। जिसिबि लगायदों, जिसिबिजों थिखांनो हायाखै। जोङो जिसिबि थिखांनो हायैनि बिनिमयाव जों मा खालामदों? एलएनटि एबा खख्लिं लगायनांगौ जादों। बेबायदि लगायनानै मावसेयावबो जों दिनै साक्सेसफुल खालामनो हायाखै। दा बेखायनो जोङो बेबायदि मावनो हायै जोङो बेनि दारैनो, अर्थात बिनि बे प्रग्रामनि दारै बा बे कार्यसुचिनि दारैनो जोङो सरकारखौ मिथियो जे जोंनो जाहाथे पार्मानेन्ट सलुसन नांगौ, अर्थात स्थायि मोनसे सुबिदा नांगौ आरोखि। दा जोङो थांनाय समफ्रावहाय गोबां सरखारनोबो, अर्थात बिटिसि सरखारनोबो जों मेम'रेन्डाम गथायनाय जादोंमोन। नाथाय मेम'रेन्डाम गथायदोंब्लाबो, होदोंब्लाबो दिनैसिम जेबो रिजाल्ट मोननाय जायाखै। बेखायनो जोङो नै दिनैहाय बेखिनि खामानिखौ मावनांगौ बायध'था जादों। आरो जुदि दिनैनि बे खामानि मावनायावबो, बे हाबाफारि लासेयावबो जुदि खोनासङा बा नायफिना, अब्ला जों बिनिफ्राय आरो बांसिन खामानि मावनाय जागोन, अर्थात हाबाफारि लानांगौ बायध'था जागोन। आरो जोङो दिनैनो मथा मथि फुरा रास्ता लामाखौ, राजा लामाखौ जथायनायनि थांखिमोन। नाथाय दिनै प्रसासननि खावलायनायाव जोङो दिनैहाय फुरा जथायनाय जायाखै। खिन्थु दिनैनि खोथाखौ जुदि सरकारा खोनासङाब्ला फैबाय थानाय समाव जोङो फुरा लामाखौ जथायनाय जागोन। आरो राजा लामायानो जा बा माबेखौबायानो जा, जों फुरा जथायनाय जागोन बा बिनिफ्राय गोख्रोंसिन राहा लानाय जागोन आरोखि। थिग बेनो। आरो बिदिनो जोङो अराय समनि थाखाय लुबैयो जे जोंनि बे गोबां रायजोफ्रा रायजो जागासिनो दं, जिहेथु गोबां रायजोआ बे दंग'नि दारैनो, बे दैनि दारैनो, दैमानिफ्राय दै थिखांनानै आबाद मावनानै जागासिनो दं। जिहेथु बिनि थाखायनो जोङो। गासैबो बे आबादारिनि खोथाखौ सिन्था खालामनो थाखाय जों सरखारखौ खावलायनाय जादों। जुदि सरखारा बेखिनि खोथाखौ खोनासङा बा जोंनि बे गांनाय उखैनायखौ सुफुङा, अब्ला फैबाय थानाय समावहाय जोङो ओरैनो दलद जनानै थानाय नङा। जोङो सोरबा पलिटिकेलखौ दसियाखै, सोरबा राजनितिक हान्जाखौ जों बुङाखै, सरखारखौ बुंदों। फैबाय थागोन, सोरबा इउपिपिएलआबो सरखार दागोन, सोरबा बिजेपिया सरखार दागोन, सोरबा कंग्रेसआ सरखार दागोन। जों पलिटिकेल पार्टिखौ जों बुङाखै, जों सरखारखौ खावलायदों। जायखि सरखारानो फैया मानो, जोंनो पार्मानेन्ट सलिउसन नांगौ आरो मोनसे जोंनो मोजां सुबिदा नांगौ, जोंनि रायजोखौ नांगौ। रायजो सरखारनो जुदि जोंनो सरखार दानायाव रायजोखौ नांगौब्ला, जों रायजोखौबो अर्थात आबादारिखौबो सरखारा नायफिननांगोन। मानो होनोबा दिनैहाय बुंनो थाङोब्ला, मोजाङै बिजिरनानै नायनो थाङोब्ला, आबादारियानो बयनिख्रुइबो सबनिसायबो देरसिन होननानै बुंनो हायो। मानो होनोब्ला सोरबा अफिसारानो जा, सोरबा मन्त्रियानो जाबा, सोरबा कर'रपति दौलद गोनाङानो जाया मानो, बिसोरो थांनानै थानो थाखाय मा नांगौ? खायद'। खायद'आ बबेनिफ्राय फैयो? खायद'आ फैयो खेथियकनिफ्राय, खायद'आ फैयो आबादारिनिफ्राय। जाय मानसिया आबादारिखौ सिनायनो रोङा, बै सरखारखौ जोङो नेवसिनाय जागोन। फैबाय थानाय समाव जोङो बै सरखारनि बिरोधि खालामनाय जागोन। नांनाय समाव जोंनि सरकारा दिनै जोंनि पाब्लिकनि, खेथियकनि, आबादारिनि आसि बिमाखौ नांगौ। जुदि सरकारनो रायजोनि आबादारिनि बे आसि बिमाखौ नांगौब्ला, आबादारिनि खोथाखौ सिन्था खालामनो नांगोन। दिनै सरकारखौ सोर बानायो? दिनै भारतबर्षआवनो जा, बिटि सारा बिश्वआवनो जा, आबादारियासो बांसिन रायजो। आबादारि हाजार हाजार थानायनि थाखाय बिसोरो आबादारिफोरनि आसि बिमाखौ लानानै भटआव देरहानानै बिसोर सरखार दानो सुबिदा जायो। अब्ला बेफोरबायदि थानानै, बेफोरबायदि सुबिदा खालामना होसेयावबो दिनै आबादारिनि खोथाखौ जुदि सिन्था खालामनो रोङाबा, जोङो आरो फैबाय थानाय समाव जनानै थानाय जानाय नङा। मानो होनोब्ला दिनैहाय सासे मानसिया थांनानै थानो नांगौबा माबा मोनसे जानो नांखागोन। बियो माबा मोनसे जानो गोनांबा बे नंगौ, ओंखाम जाया जानांगौ, रुथि जायो। रुथिया बबेनिफ्राय फैयो? बे आबादनिफ्रायनो फैयो, सासे खेथियकनिफ्राय फैयो। माबा मोनसे फिथाइ जागोन, बे फिथाइ जानो गोनांबाबो बे खेथियकनिफ्राय फैयो, आबादारिनिफ्राय फैयो। आबादारिया खेथि मावाब्ला मालाबाबो बे फिथाइखौ मोनजानाय नङा। बेयो जानो हागौ फिथाइ सामथाइ जेबो जाया, साहा लोङो। साहा लोंनो थाङोब्लाबो बियो सिनि बाहायनांगोन, साफात बाहायनांगोन। साफात सिनि बाहायनो गोनांबा सासे बे आबादारिनिफ्राय फैगोन। बे सिनिया बबेनिफ्राय प्रडाक्सन जागोन? सिनिया प्रडाक्सन जानो गोनांबा आबादारि नांगोन। आबादारिनि खोथाखौ बेखायनो खोनासंनांगोन। दिनै सरकारा जुदि आबादारिनि खोथा सिन्था खालामनो रोङाबा, होमबा आबादारिया थैजोबोब्ला बबेनिफ्राय मोनजागोन? बोरै थांनानै थागोन? बोरै संसारखौ सालायनो हागोन? बेखायनो जोङो खावलायो, दिनै गासैबो आबादारिया खावलायदों, सासे सरकारा सरकार होननानै थांनानै थानो गोनांब्ला दिनै आबादारिनि सिन्थाखौ खालामनांगोन। आबादारिखौ जुदि सिन्था खालामनो रोङाबा, आबादारिनि सुखु दुखुखौ सिनायनो रोङाबा, बे सरकार जानो हानाय नङा। बेखायनो फैबाय थानाय समावहाय बिथांमोना फैगासिनो दङ। जायनो सरकार जायो, बेनो नांनाय जासिगोन। फैगौ 26आव एमपि इलेकसन जानो फैगासिनो दं। बै आबादारिखौ बुरखायफैगोन सरकारा। अब्ला जायखि जिखियानो जाया मानो, जों खावलायदों, फैबाय थानाय समनि थाखाय सिन्था खालाम। 26आव दङ, 25आव दङ, बैफोराव बिथांमोना आसिमाखौ बुरखायफैगोन। बेफोरखौ नांगौब्ला दिनैनो सिन्था खालामनांगोन। खावलायदों सरकारखौ बे मिडियानि दारैनो। बेखायनो आं खावलायदों, गासै सरकारा, जिखि सरकारानो जाया मानो, जोंनि आबादारिनि गांनाय उखैनायखौ सिन्था खालामनो थाखाय आं बेखायनो खावलायदों दिनै सरकारनियाव, जोंनि आबादारिनि सुखु दुखुखौ जाहाथे अन्नानै नायनानै, सिन्था सरसा खालामनानै जोंनो पार्मानेन्ट सलिउसन, मोनसे थांनानै थानायनि मोनसे राहाखौ जाहाथे खालामनानै होयो। बेखौ आं लुबैदों। आं नङा, जोंनि गासैबो आबादारियानो लुबैदों, गासैबो आबादारियानो लुबैदों। नङाब्ला जों फैबाय थानाय समाव दिनैहाय जेसेबांनाखि रायजोफोर ओंखारदों, बिनि दुगुन नङा, थिन गुन ओंखारनाय जागोन। दिनैथ' ब्रै भागाव थाम भागानो ओंखाराखै, से भागल' ओंखारदों। फैबाय थानाय समाव जोङो सारि भागाव सारि भाग, 100% रायजोआ ओंखारनानै नुजाथिनानै जोङो लामाखौ गाथेनाय जागोन बा जेरावखि जेखि खालामा जों खालामनाय जागोन। बेखौ जों दिनै सरखारनो दिनैनि दारैनो, दिनैनि प्रग्रामनि दारैनो मिथिहोनाय जाबाय।